गाहाम हामलाय हरग्रोनाय जाबाय। बेयो बर' रावनि गांसे सानसेयारि खौरांलाइ मुङा बड'सा। बेयो गांसे बर' रावनि सानसेयारि खौरांलाइ। बेयो मैयानि बिसान। बे खौरांलाइयाव गासै गां 8 बिलाइ थायो। बेयो सुजुगिरिनि खोलोम 2 बिलाइयाव थायो। बेयो 3 बिलाइ। बेवहाय हादर आरो गुबुन हादरनि खौरां फोसावनाय जायो। बेयो 4 बिलाइ। बेवहाय रंजालि गथ'फोरनि सौरा मुंनि आयदा दङ। बे आयदायाव खन्थाइ एबा थुनलाइ आयदा फोसावनाय जायो। सुंद' सल'बो फोसावनाय जायो, फेस्लाबो फोसावनाय जायो। बेयो 5 बिलाइ। बेयो 6 बिलाइ। बे 6 बिलाइयाव सावस्रि आयदाबो फोसावनाय जायो। गाहाम देहानि राहा। बेयो 7 बिलाइ। बेयो 8 बिलाइ। बे 8 बिलाइयाव गेलेथिनि आयदाखौ फोसावनाय जायो। बेयाव सरकारि फोसावथायखौबो फोसावनाय जायो। आंनि फारसेथिंनिफ्राय बयनिसिमबो गुरै खावलायहरनाय दि सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अनसायो जेन।
बेखौ बिटिआरनि बायजोआवबो मोननो थाङो, गुवाहाटि नोगोरमायावबो मोननो थाङो बे खौरांलाइखौ। नोंथांमोननि हालामाव बे बड'सा खौरांलाइखौ मोननो थांनो थाङा अन्नानै कमेन्टआव फोरमायहर। आरो जुदि थाङोब्ला बायनानै फरायथार। फिन बयनिसिमबो गुरै खावलायहरनाय दि सानसेयारि बड'सा खौरांखौ अनसायनो थाखाय। गोजोन्थों।